आसामनि एजिपि सरकारनि दैदेननायाव पुलिसनि गुन्दा बाहिनिफ्रा बे गामियाव फैनानै हराव 25 तारिखखालि साथाम आइजोफोरखौ सिगाङाव जिनाहारि खालामलांदों आरो बिनि उनाव आरोबाव 27 तारिख जानुवारि खालि फैबावनानै 7 जन बर' आइजोफोरखौ आरो जिनाहारि खालामलांबावदों। गिलु बालु साननै जिनाहारि बे जायगानि आइजोफ्रा आगोर मोनाखै ओजों खारनो ना जों खारनो बबाव थानो गोजांनाय दिन बे अबस्था जादों। दा बे जारिमिनारि दिनखौ जों रावबो बावा आरो बिसिनि जायनाखि जारिमिन बे जोंनि गोसो गोरबोआव बै समनि जाथाय बे जोंनि गोसो गोरबोआव अरायबो दं आरो जों बेखौ अरायबो लाखिनांगोन। जों बावनो नाङा आरो जों साननो नाङा जे बे बाथ्राखौ मानो मख'बाय थायो, मानो बोनानै लाबोबाय थायो, मानो बावनो रोङि बादि मानो बावनायखौ मानो गोसोआव लाबोबाय थायो, बेखौ जों साननो नाङा। जों गोसोआव लाबोनांगौ बेखौ बयनिबो गोसोआव बे थानांगौ आरो बे जायगानि जेसेबां बिक्टिम मानसिफोर बे अरायबो सनमान गोनां जानांगौ। बेसेबां दिन बिसोर थांनानै थागोन एसेबां दिन बिसोरो सनमान गोनां बेक्ति जाथिनि गेजेराव अरायबो जानानै थानांगोन आरो जों बिसोरखौ सनमान होनो नांगोन। आरो जों बे जाथायखौ जों अरायबो गोसोआव लाखिनानै जों बे जायगाखौ जों अरायबो जारिमिननि मोनसे माने दुखुनांथाव दिन हिसाबै जों बेखौ अरायबो गोसोआव लाबाय थानांगोन। जों मिथिनांगोन जेनेरेसनफोरनो बे जे जारिमिन एखेबारे गिलु बालु बे सम माने बुमखानि जायनाखि गेंग्रेब जानाय बेनिफ्रायनो बर'नि जायनाखि आन्दलन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय आलादा रायजोनि सोमावसारनाय बे बिराद गिलु बालु ममेन्टाम मोनदों। बिराद जांख्रिखांनाय फैदों बर' जाथिनि गेजेराव गिलु बालु मोनसे सोमावसारनाय बेनिफ्राय जाखांदों। बेखायनो जों बे जारिमिनखौ बावनो नाङा। आरो दिनै बेजों लोगोसेनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो जेब्लानाखि दिल्लीयाव आसाम भवनाव फार्स्ट टक जायो 1989नि 28 आगस्ट'आव बे फार्स्ट टक जानाय समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ टक जाजेननाय लोगो लोगो आल'सना जाजेननाय लोगो लोगोनो बे समाव आसामनि DGP सुब्रमण्यम स्वामी बेमोन जेब्ला टकआव थायो अब्ला बेखौ नुनाय लोगो लोगो बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदों जे बेबादि अफिसारखौ दोननो नाङा आरो बे टकआव बे अफिसारखौ लानानै जों आल'सना खालामा, बेखौ गेट आउट खालामनांगौ होननानै बुंदों। हि शुड बि आउटस्टेड फ्रम दि टक होननानै बुंदों आरोखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ। बे समाव आंबो दङ, जों दंमोन। एखेबारे गोसोफ्रा एखेबारे बोरैबा मोनो आरोखि दाबो गोसोब्ला। दा बेबायदि ओमफ्राय बेजों लोगोसे गहपुराव घटना जागोदान बे समाव 89नि जुलाइ दानाव जादों, 9 जुलाइ बेनिफ्राय जादों गहपुरनिया। दा बे गहपुरनि जाथायजों ओमफ्राय बुमखानि जाथायजों बिराद खाथि सोमोन्दो। गिलु बालु बेनिफ्राय देरसिन जाथाय जेबो गैया। गहपुराव हाजार हाजार बर' फिसाखौ न' बां सावनानै माने आलाय सिलाय खालामदों आरो बे 8 जन 10 जन बर' हिन्जावखौ बुमखायाव गेंग्रेब खालामनानै गिलु बालु मोनसे वर्ल्ड रेकर्ड खालामदों आरोखि। दा गथे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सुब्रमण्यम स्वामीखौ गेट आउट खालामनांगौ होनना बुंदों आरो सुब्रमण्यम स्वामीया टकआव जानाय सिगां माने बेयो बुंदों बर' आर्ट एक्सपार्ट दखायत होनना बुंदों सानडे मेगाजिनाव। दा बेखौ लानानै बे बुंदों बेखौ आउट खालामनांगौ टकनिफ्राय। ओमफ्राय सुब्रमण्यम स्वामीया बिराद रिकुवेस्ट खालामबाय जे आं खुनुदिन बुङाखै, आं बर' जाथिखौ सनमान खालामो, बर' जाथिया बिराद सिम्पोल हारि, बे जायगानि थागिबि फिसाफोर, आं बिदि खोथा बुङाखै होनना बे निमाहा बिदों नैबे टकआव। ओमफ्राय अब्लासो भारतनिफ्राय भारत सरकारनिफ्राय रिप्रेजेन्ट खालामनाय बाहागो लानाय डक्टर माने बे माबाया राजनाथ गौर बाजपायिया बे बड'फाखौ रिकुवेस्ट खालामदों जे नोंसोर आंनि फिसानि समान, अननानै बिसोर बे जिथु निमाहा बिबाय जेब्ला बेखौ मानिदो, बेखौ थानो होदो, अफिसारबो थानांगौ आल'सनायाव होननानै बेखौ थानो होनाय जादों। आरो लोगोसे बे टकआव जेब्लानाखि दै होदोंमोन जानो फिसा फिसा रिफ्रेशमेन्ट होदोंमोन बेखौ गासैबो आउट खालामजोबदों। जों बे टकआव जोङो आसाम भवनाव थरथिंसे जों दै लोङा आरो जों बिनि फिसा मोनसे जिनिस जों जाया होननानै बेखौ गासैबो रिफिउज खालामजोबदों, रिटार्न खालामजोबदों जाया होननानै। डक्टर राजनाथ कुमार बाजपायिया रिकुवेस्ट खालामदोंमोन जे फिसाफोर आंनो एरेन्ज खालामबाय बे आसाम गभर्नमेन्ट नङा, आंनो होनसै, बेखौ उनाव जों जाया। गासैबो रिजेक्ट खालामदों। दिनै गहपुर बादियाव गोबां बर'फ्रा आलाय सिलाय जानानै रिलिफ केम्पआव थानांदों, अरुणाचलाव थाहैनांदों, बिसोरनो जेबो हैयाखै आरो जों बेयाव जों जानो जेबो जाया। आरो बे माने माबानि दुमखानि आइजोफ्रा न्याय मोनाखै आरो जों बेयाव जों
आसामावनो फिनो होनायखौ जों जेबो जाया जेबो जायाखै बे बर'फ्रा ओरैबायदि स्ट्रंलि बेयाव माने प्रटेस्ट खालामदों फार्स्ट थकआव बे आरोखि जों खोब माने बै समखौ गोसोखाङो बै समनि जाथायखौ लानानै जों बयबो माने गोसो दुंग्लाबनाय जोङो न्याय नागिरदों बे जायगानिफ्राय जोङो न्याय नागिरनाय हाइकर्टसिम थांदों बे हाइकर्टआव थांनायाव जोङो माखासे बाथ्राखौ जों मख'नो गोनां जायो बे जायगायाव एखेबारे फैनोबो गिलु बालुमोन लामाबो मोजां नङा साल बिफां सिङाव एखेबारे बेयाव फार्स्ट फैजेनदों गणसाम परदेसि रिपर्टार गणसाम परदेसिया फार्स्ट फैजेनदों बेखौ आं मटर साइकेल लाना फैदों बे समाव बयबो गिनानै एखेबारे माबानाय आरोखि ओमफ्राय गणसाम परदेसिया पेपाराव लिरदों पेपाराव लिरनानै जेब्ला साफायो पेपाराव अब्ला हाइकर्टनि चिफ जास्टिस गुमन माल लधा होनना बुङो आरोखि GM लधा गुमन माल लधाया बे इभिनिं टि लोंगासिनो दंमोन फेरियाव इभिनिं टि लोंनाय समाव बे मोनदों पेपाराव मोनदों जे बुहुमखायाव माने गें रेप पुलिसनि माने इउनिफर्म ड्रेसाव गें रेप खालामनाय बे बाथ्राखौ फरायनाय बे सारप्राइज जादों आसरित जादों आरोखि दा बेखौ गावनि अर्डाराव लिरदों बे गुमन माल लधा ओमफ्राय बे लगे लगे सुमथ' खालामबाय बेबायदि केस दङबा क'क्राझाराव बेखौ बिहरजोब्बाय ओमफ्राय हाइकर्टआव बिनि बिसारा जाबाय लगे लगे बे माने अर्डार होबाय जे बे क'क्राझारनि SP खौ मानो दोनखो दाबो मानो सासपेन्ड खालामाखै लगे लगे क'क्राझारनि SPया आरसि थायरा सासपेन्ड जादों ओमफ्राय सेरफांगुरिनि आउटपस्टनि IC थारनाथ फुकन ओमफ्राय राम होननाय सासे हावलदार बेबो माने सासपेन्ड जादों नङा होमबा जोंहा दाबो बे गोसोआव दं आरोखि दा बेबायदि मोनसे माबा जादों ओमफ्राय लगे लगे माने हाइकर्टआव अर्डार हरदों जे भिक्टिमफोरनो माने 25,000 करि मोनसे एक्ट्रेसिया बिसोरनो होनांगौ होननानै गभर्नमेन्टनो दायित्व माने गभर्नमेन्टखौ थोनदों दा बै समाव हाइकर्टनि थोननायाव बिसोरनो एफा एफा एक्ट्रेसिया होनाय जादों दा जिखि दा जादों बिनि उनाव CBI फैदों दा CBI फैब्ला जोंबो फैदोंमोन बेयाव खिन्थु CBIआ लास्टआव बेबो बुंबाय रेपआ जादों नंगौ घटना जादों खिन्थु सोर पुलिसा खालामदों बेखौ खुनु पुलिसा बेखौ माने खोन्थानो राजि जायाखै